हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब चेनेलाव बयखौबो हरबाय दिनै जोङो रेल साइडआव खामानि मावनो थांगासिनो दङ बालुफुं साइडखै नोंथांमोना मोजां सिनारि नुनो मोनगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नाहरदो नै सिनारिफोरखौ जि स्रा नुहुरदों नै जों नैबेखिजा गामि गेजेर थांगासिनो दं बर' गामि गेजेर साइडथिं मोनहैथारसिगोन र' ओइ सेरेब नागिरनांगोनलै दा साइडथिं मोनहां जाथारबाय र' बारा गोजान गैला बै हाजो जिं खाथियावनो साइडथिंआबो आयु लागाव फारफ्रोमथिंबो हाजो गोजा नै लोगोफोर बालुफुं स्टेसना लोगोफोर सिनारिफोरखौ माबायदि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरो ना लोगोफोर जायगाया जोंनाथ' बालुफुं खाथियावनो जाबाय बालुफुं एरिया हाबखाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै रेल साइडथिं सफैबाय नै बे रेल साइडथिङाव एसे गाखोनायनोसै ओमफ्राय एसे जायगाफोरखौ देखायलाबायनोसै जोंना खामानिया बिदिनो अन्थाइ होलाबायनाय अन्थाइ गैयियाव ओमफ्राय पिकिं मेचिन दं नालाय पिकिं मेचिनजों मारिगोन आरो ओमफ्राय पिकिं मेचिन आरिखांबाथाय अन्थाइखौ खोबना होलांनाय फैनायावनो 12ता जाफैखाबाय 12ता बारखाबाय दा ओंखाम जाना लाग्रोनोसै जोङो अबाव जागोन ओंखामखौ बालुफुं स्टेसन दिनै नुगोन ना नुयाथाय लोगोफोर बुंनो हाथ'ला बालुफुं स्टेसन नुहैनायब्ला मोजां जागौमोन ना थ'इखै लोगोफोरजों दा ओंखामखौ जाग्रोना लाखानोसै 12:30 जाखाबाय टाइमा ओमफ्राय ओंखाम जाखांनानै खामानिखौ मावबाय थानोसै आरो ना लोगोफोर खामानि मावनायखौ एसे एनै भिडिअ खालामनो नागिरदों ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बे दंफां सायावनो ओंखामखौ जानाय जासिगोन ना हाजोफ्राथ' अल राउन्ड गासिथिंबो हाजोआनो गोजा ओमफ्राय बे साइडथिं जिं बर' गामि गोजा आरो सिगांनि जायगायाव नङा एसे आलादा जायगायाव सफैदों जों लोगोफोर जों ओंखाम जाखांनानै नै दा खामानि मावबाय नै अन्थाइ होलाबायनाय अन्थाइ गैयियाव दा पिकिं मेचिन फैबा पिकिंजों दोस्लाबायनांगौ आरो ना लोगोफोर मोजांबोलै आदा सन्जिब बारा थान्दा फैदों नै दासो बै फारसेथिं अखा हानो नागिरदों दै जोमैया दाखा गोसोम लाजोब्बाय सानजाखै ओमफ्राय नै ओरै सोनाबखै सान्दुङा गोसा थिंखाव दुंदों अखा फैबा मोजां जागोन र' थान्दानो दासो एसे बार फैहांदों थान्दानो ओरै सानजानिफ्राय फैदों ना ओरैजा थान्दा जाबाय बारा अखा हानो नागिरनायखाय फैजोबदो लेबारफ्रा जोंना आं लेबार नङा आरो केमेरा खेबग्रासो भिडिअ खालामग्रासो लोगोफोर दसे खामानि मावनानै दसे थाबायलायबाय नै बेलेग दाबसे जायगायाव मावहैनोसैलाय अन्थाइ गैयियावल' अन्थाइ होनांगौ नालाय सम थाबायनो मोनो आरो ना ओमफ्राय बारा नै दासो जि थान्दा फैदों गेवनो नै मोखाङाव दासो थान्दा बार नांदों अखा खोरोमगासिनो दं अखाया हाथारसिगोन बारा गोबाव गैला र' एखेबारे खर' थांथारनि बालुफुं स्टेसन मोनहैहांआव पाहार बिराद मैदेर फैयो खिन्थु माइ मोननाय टाइमाव माइबारि जानो ओइ नै माइफोरा ओइखिजा दङ फोथार गुवार दंथारो दंनायालाय ओमफ्राय दैमा दैसा ओमफ्राय हाखर हालाबो बिराद दं आरो बे हाजो एरिया गोलैजोबखाबाय अरुणाचलना हाबहां जाबाय आरो बालुफुं स्टेसन मोनबाथाय अरुणाचल हमना लाखादो सिगां भिडिअफ्राव नोंथांमोननो खिन्थाजोबखाबाय आङो ओमफ्राय दा नै जाय गोदान माने जेनेबा साबसक्राइब खालामगोदान बिथांमोना मिथिया जानो हागौ ओंखायनो एसे बुंफिननाय जायो आरो ना भिडिअ खालामबाथाय लोगोफोर खामानिखौ मावदोलाय दे अखा फैथारसिगोन नै दा अखा फैबाथाय आरो खामानि मावनो हानाय नङालाय अखा फैयैनि सिगां जोङो अन्थाइफोरखौ थाब होनो हागौबा जोंना खामानिया जोब्बाय दा मेचिन खिथु एसे थाबायफाबावनांगोन आरो अन्थाइ खोबलाबायनांगोन आं आयौ अखा खोरोमदों आयौ लोगोफोर नै जोमैखौ माबायदि मोनदों नुदों गोसोम दाखा फाखन जालायलायनानै थांबाय मोजां ह लोगो
लोगोफोर नै बारहुंखा फैबाय नै जोमैया दाखा दाखा थांलागासिनो दं सानखौ खोबथेथारसिगोन नै एसेबावबा खामानि मावगासिनो दं ओमफ्राय जों नै लागाव बारा जि फैखाबायलै आयै थ' दावखोदो लोगोफोर दसेनो बार हिउ हिउ फैलाबायबायलै माथो अखा हाथारसिगोन हानायालाय नै जोमैफ्रा साग्लोबसिगोन हाजोखौ स्रां स्रां नुहुरथारदों ओमफ्राय ओरैजा खोला साइडखैजा देन्जार गोसोम जाखाबाय नै आयौ दाखा दाखा ओरैजा सानखौ खोबथेखाथारसिगोन नै बे सानखौ खोबथेबाथाय खोमसि नुखासिन बायदि मोनदां लडखौ मोजां नुबायलै केमेरायाव मोजां नोंखौ खामानि मावग्रा बायदि नुखादों दासो गथ'आ मोजां लोगोफोर अखा सोगाथारबाय नै साइथिं जोंनि मालायनि न'आवसो जों हाबसो फैना थाबाय नै दसे उफाय गैया ओइनै हाजोआ गोजौ गोजौ नाहरदो ओमफ्राय गय बागानफ्राबो नै नोगोर जाखादों गयफ्रा अखा हागाबाय लोगोफोर फिसा फिसा थाइफा थाइनै दंबावो आरो ना फ्रि फ्रिनो ओमफ्राय दा खामानिखौ मावहैनांसिगोन रेल साइडथिं बै लेवार बागोनलै लेवार अखा हाबायना हाग्रानिफ्राय लेवारा ओंखारसिगोन थाखुमाना थानायफ्रा ओरैनोबा हाजोनि लेवारफ्रा बिराद गिदिर गिदिर जाखायो ओइनोलै केमेरायाव थबथिंसे दै नांबाय खोमा फुरलाला नुथायबाय गोबोर खामानिखौ मावनोसैलाय दे मावदोलायलै अन्थाइ नै गारलाबायदो आखाइजों हरदो आखाइजों ओइ नांजागोनबो केला लेवार हरदों ओइ बर' गथ'फोर गोबोर नै ट्रेन फैदों ट्रेन बाय सिखाव लांथारबाय लोगोफोर जोंना खामानिया गबाय दिनै पेकिंनिसिम फैयासै अन्थाइ दोसोग्राया सिलभारखौ रेलखौ थिखोनानै दोग्राया ओमफ्राय दा खामानिया गनायानो हमबोदों आरो ओमफ्राय दा गारि फैगासिनो दङ ओमफ्राय जोंखौ राङापारासिम लांगोन राङापारानिफ्राय जोङो ट्रेनजों थांगोन आरो ना लोगोफोर दा जोङो थांनो नागिरबाय गारिया फैगासिनो दं बै नुहुरखाबायानो लोगोफोर जोंना लेबारफ्रा नै देन्जार बुरजाखा नै आदिबासिबो दं एसामिसबो दं एसामिस गैया सरि ओमफ्राय बर'फोर दं हानिसिं ओइलाय गारिया फैबाय लोगोफोर नै गारिया जोंखौ थिखोनो हागोन नालाय नै जा बुरजा लेबार आयौ इमान बिसि लेबार हयसे दे गारिथ' जागा बिलाक दानि गुनुवारिबो खेला स्लिपखाय थाखिबाव थाखायबिला ओइनै आरो फिला फिला दंबावदो लामायाबो हाखर हुखुरसो फाखा रड मोनबाय दासो आराम स्पिड थांनो हासिगोन एबारसो बार हिउ हिउनो 12 माइल राङापारा बारिपारा तेजपुर लोगोफोर जों दा नै राङापारा स्टेसनाव सफैबाय जों दा बेयाव ट्रेन नेगासिनो दङ मिनिनाङाब्रा सानाबो हाबथारसिगोन ट्रेना फैथ'वाखै देखारगावनिफ्राय फैगासिनो दं दा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरो ना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे हाजासे साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो बिदिबा नोंथांमोना नेक्स्ट लोगो मोनसिगोन बाय 1 मिलियन खालाम थाब 1 मिलियनखौथ' बाद दोन 50K साबस्क्राइबार जाबानो जाबायमोन 1 मिलियन जाबाथाय बाटासिनि गासिबो लामाखौ पाक्का खालामजोबगोन जोंना 1 मिलियन जाबाथ' खालामनो हागोन